Lai रायजोफोर मोख्रा बांदर माथो दंसाबो रायजोफोर गंगार हाजोआव माने एन्ट्रि होबायानो दे ओमफ्राय फोरखौ आरो नायगोन नामा गंगार सिख्लाफोरखौ नुजेनबायानो आदाया आंखौसो उल्था बुंगासिनो आंसो साहा लोंहोनांगौनो आदायासो लोंहोनांगौ आंखौ नङा जानो अबसे बेबो नंगौ अबसे आंसो नंगौ आंसो अबसे लोंहोनांगो माने बिथांमोनानो नोंथांमोनानो अननाय होदों नालाय बेनिखायनो अबसे आदामोनखौबो अबसे आंनो लोंहोनांगौ अबसे खोथायालाय भुटाननिफ्राय लाबोनोसै नामाथाय जायो ना लकेल नानो हेल' रायजो राजा नोंथांमोन दायो आङो दंफैयो सामथाइबारि माथो सामथायानो गैयारा नै हनै ड्रागन सिमेन्टसो दं ओमफ्राय रायजोफोर आयौ आङो बिराद लेट जाबायलै आङो पुरा गसाइगावनिफ्राय फैदों नालाय दायो जोङो थांसै गेलेफु थांसै ओमफ्राय थ'दो माने मैयासो नायदोंमोन नामा दाउला बुंजादोंना आङो दे ओमफ्राय रायजोफोरनो जियानो जा लोखिखौ फुदुंनानै थांनांगौ ओमफ्राय मा होनो समखौबो मा होनो नायनानै थांनांगौ नालाय थ' आयौ नै नायदो आइया ओमफ्राय मा नोंसोर नै बिदामोन दं आरोना नै ओमफ्राय बिथां सारा दं बिराद गोबाव नेहोबाय आयौ थेंक इउ सो माच थेंक इउ थ'दो रायजोफोर होनबालाय जोङो आवगायलांसै भुटान रायजोसिम ना गंगार हाजोनि रजेखौनो नागिरहैसै रायजोफोर नै गेलेफु आरो 25 किल'मिटार माथो भिउसा बिराद मोजां ओमफ्राय जोङो बिराद डायलग होयै थांगासिनो रायजोफोर नै जोङो सान्तिपुर मोनबाय ओमफ्राय नंगौ थारैनो बे बिफांनि गाहायाव बे सायाव बहुद गोबां सान्ति मोनदों खिन्थु आरो माथो सान्ति नांबावगौ गोसोनि सान्तियाथ' इसोरासो होनो हायो ओमफ्राय नै दिनैलाय मा सान्तिपुरनि बाजार नामा दिनै सुनिबार शांतिपुर शांति खुसेर बिदै बापरे टमटमलै दानाथ' आयौ टमटमानो मेरला साइकेल बायदिसो बापरे एभेलेबेलखा थिगानो अबसे दायो माने जेराव माने थांनांगौबाबो एखेबारे टमटम नुबानो टमटम थांजायो आरोना डायलग होबाय थाला थांबाय थानोसै आरो मोनसे जोंहा पार्टि दं आरोना नै सारनि मेडाम मोन दं आरोना थ' बिसोर आरो मोनसे दस्रा गारियाव दं माने बिसोरनो सालायगासिनो लेडिस मानसिफोरजों हायोखि दाना खाट्रा सालायनो हाखायो रायजोफोर जोंनि पार्टिनि बे लेडिस पार्टिया सफैबाय नै बिसोर सालायनो गोरों नालाय बिसोरो एसे देखायना होनसै आरोना नै नायदो ओइलाय दाहायसो देखायसै र' मोजाङै लेडिस पार्टिफोरजों हायो नामा हाले बिलाइ रायजोफोर मोख्रा बांदर माथो दंसाबो दंसाबो माथो ओइलाय बान्दर रायजोफोर नै गस्लाखौ सोलायबाय मानोना बे गस्लाखौ बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय गारिखौ जों ओइयाव दोनबाय दायो बे इण्डियानि चेक पस्टआव एसे एन्ट्रि खालामहैसै आरोना सिनायदों नामा गारिखौ एन्ट्रि खालायहैसै इयाव बिनि उनावसो हरै थांनो मोनगोन रायजोफोर बेवहाय एन्ट्रि खालायबाय नांगोन DL नांगोन RC नांगोन ओमफ्राय भटार कार्ड नांगोन आरो हेल' रायजोफोर दायो थांसै
थ'दो दायो जोंना जाबाय दा भुटानाव थांसै थाबनो ओमफ्राय हासुनो ओंखारोला बेयावहाय हासुनो हागोन रायजोफोर रायजोफोर दानाबा पार्टिखौ सोलायबाय आङो ओमफ्राय नै लेडिस पार्टिनाव सफैबाय औ माथो बानायनांगौ होमबालाय मा नै रायजोफोर बेजोंथ' नै अखासो हागासिनो ओइलाय भुटाननि गेट नुहरबाय रायजोफोर नै बे मोनसेयासो भुटान गेटआ दहाय मोनसेना माबासोमोन इन्डिया गेटसोमोन एसे लांजागोनदां आरो रायजोफोर फैनायाथ' फैबाय दायो एन्ट्रि खालायनांगोन नालाय ओमफ्राय नै बिराद गोजानावसो दोनफैनांदों आरो ना हरै नै गारियानो गारि जोबसै दे बिराद भिर नोंसोरलाय मा एन्ट्रि जाखाबाय एन्ट्रि जाखाबाय नै बिसोरना जोङो थांबाय थानोसै नै बापरे नै गारियानो गारि एखेबारे लाइन लाइन दोनखादों आरो ना थ' जोंबो थांबाय थानोसै रायजोफोर गंगार हाजोआव माने एन्ट्रि होबायानो दे ओमफ्राय माने जोंफोरखौ आरो नायगोन नामा गंगार सिख्लाफोरखौ नुजेनबायानो जोंफोर नायलाय बिराद भिरखा माथो हैलाय नै बिराद लाइनखा आयौ बेसे गोबाव नेनांगौ जाखो बेयावलाय नेनांसिगोन आरो उपायथ' गैले रायजोफोर नै बिसोरनि ड्रेसखौसो फसायबाय आङो एखेबारे गरम बा एखेबारे एसे बोखोनानै थादो बारा हाबगोन थान्दा थान्दा चुल चुल थान्दा थान्दा नै रायजोफोर सोरबायाथ' विंगार लाना फैदों बेसो बिराद मोजां गामि गंसेनि फैनो हागोन नामा सार रायजोफोर जोंहा एन्ट्रि जाबाय ओमफ्राय बिदि कार्ड मोनो आरो ना दायो जोङो गारिखौ लाबोनोसै नै गेटखौनो एसे नायदो वाव बेसे समायना गेट वाव नै रायजोफोर बबेनि गारि फैयो बेथ' जादों क'क्राझारनि बे मोनसेया बङाइगावनि बे मोनसेयाथ' आरो बिहारनि बेथ' क'क्राझारनि बङाइगाव बांसिन क'क्राझार बङाइगाव बिदिफोरनिफ्रायनो फैयो आरो ना खाथि खाथिनिफ्राय बेथ' 14आ अबे साइड मोनथाय आरो नलबारि रायजोफोर भुटान रायजोआव गंगार सिख्लाखौ नायनो मोनले जोङो जास्ट हाबबाय ओमफ्राय एग्जिट खालायबाय ना आदा माने मा बिसोरनि नियमा बिराद मोजां मोनासै आङो बेयावहाय माने मा साफा फैनानै आरो बेयावहाय नै एग्जिट खालामफैनांगौ आरो ना फुंसिलिङाव बिदि नङा सासेया थांबानो QR कड मोनो नालाय बे QR कड स्केन खालामबानो गासैबो एग्जिट जाखायो बेवहाय साफा गासैबो फैनांगौ बेलाय माने जाखोसै एन्ट्रियावबो गासैबो लाइन जा एग्जिटआवबो गासैबो लाइन जा खिन्थु माने थांनाय बारै आदा हारसिंल' एग्जिट खालायबाय नालाय सानैना थालांबाय थ' बिसोरना जुदि एन्ट्रि खालामनांगौबा फाइन होनांगौ फाइना बेसे 58,000 आरो सासेना थ' बिनिखायनो नोंथांमोना जुदि बेयाव फैयोला मोजाङै एग्जिट खालामनानै थांखा नङाबाथ' आरो भुटान रायजोआव हाबनो मोनले थ' माथो बुंबावनो थांनोसै आसामावनो बेरायहैसै दुखु मोनबाय आरो थांनो मोनैनि थाखाय गंगारफोरा थगायबाय जोंखौ थांसै ना मा बाजै माथो बुंनो आरोलाय ना रायजोफोर दायो जोङो भुटाननिफ्राय रिटार्न जाफाफिनबाय दायो एग्जिट खालामनांसिगोन दा बावैसो सिगां थांदोंमोन दानो रिटार्न काहानि सुरु हते हते खतमनो रायजोफोर भुटानथ' बेरायहैनो मोनासै नालाय बे दादगारि गाम्बारि बिलावनो फैबाय आरो ना खिन्थु बेवहाय गाम्बारि गैले नै गासैबो मा गय गायजोब्बाय बेवहाय ओमफ्राय बिनि दैया बिराद मोजांथार मानोबा बिराद गुसुथार आरो भुटाननि दै ना गोसो मोदोम जिउ एखेबारे थान्दा जालायलायगोन सलिडखा दे आदायाथ' बिराद मोजां बुंखाबाय ओमफ्राय नोंनालाय मोजां ना सलिड डेभिडालाय लोंबायना लोङाखै नै माथो भिउसफोरखौ बिराद सलिड नुखादों आयौ कत समायना सलिडखा रायजोफोर भुटान रायजोनि खाथि नालाय नै बेनिखायनो भुटाननि मोनलांसिगोन ओमफ्राय बे मोनसेया थाइलेण्डनि ओमफ्राय आंलाय बेखौलाय बोरैथो लोंनांगौ जाखोरा मानसियाबो गुसुमोन बेबो
बारासो गोसोम जादों नै भिडिअ बानायगासिनो मोजां ना औ बेलाय आंजों एखेनो बेबो सावथालनो औ औ बेना बुंगासिनो आरो बे सावथालनि हिन्जावा गावानो होननानै ओमफ्राय नै बे आदाना बेवहाय आरोना ओमफ्राय बेना गैथ'वा दाख्लै बावैसो ब्रेकआप जादोंनो बिराद गाबगासिनो मानसिया बिराद दुखु नै बेनो अबसे सिख्लाफोरना माने मोनसे मोजां आरोना बिसोरो बिबारनि बिराद कालेक्सन खालायखायो ओमफ्राय बर'फोरनाव आङो बेखौबो मोजां मोनो आरोना बिराद माने बिबारनि कालेक्सन दोनखायो आरोना नै नायदो बेवहायबो बे मोनसे न'खराबो बिबारनि कालेक्सन बिबारखौ मोजां मोनग्रा मानसि नालाय ओमफ्राय मोजां मोननांगौ अबसे बिबारफोरखौ अब्लासो गोसोआ बिराद मोजां थायो ओमफ्राय बे मोनसे न'खरखौ नायलाय बा बिराद मोजां नुखादोंलै सलिड कालाराबो नै न'नि कालार ओमफ्राय नै सेख्लानि कालारखौबो नाय ग्रिन वाव गोथां कत मोजां सलिडखा रायजोफोर नै ससमाया गैले गोसोम ससमाया गैले दायो बोरैथो दुगालाय थाबायबावनांगौ जाखो दालाय गेब्लालाय बोरै थाबायलांनांगौ जाखो दालाय दे आदा थांसै औ जायो दे थेंक इउ टाटा बिसोरखौ महिला पार्टि बेवहाय बिसोर महिला पार्टि रायजोफोर फैयै नै सान्तिपुरनि बाजारावनो एसे हाबसै बा बाजार हाबजेननायावनो माथो नै बे साइडनिफ्राय पुरा बेदर लाइन आरोना बे जादों ब्रयलार लाइन ओइलाय अमानिया हरै जाबाय आरोना नै बेनो जादों ना लाइन नानि बे मोनामनायखौ मा होननानै बुंगोन नानि मोनामनायखौ बोरै होनना बुङोथाय आयु बिराद सान्दुं दुंखादों माथो ओमफ्राय नै बेनो बाजारा ओमफ्राय माथो दंबावो हरैलाय मानि बाजारथाय ओइलाय बिसोर बेयावसो नै थाइगिर दं रायजोफोर थाइगिर आनारसा बिराद गुफुर माथो हाजोनि आनारस नामा मादै भुटान रायजोनि आनारस बेनिखायनो बिराद गुफुर नै नायदो नासपति आयौ फैयै नै बेयावनो मादैखौनो सोंसै बाजारालाय बोरै मादै दिनैलाय मानोबा गायनाय मानाया जोबिखायनो गैयाना बिराद खम दिनैनो ना बाजाराथ' आरो माला जायो दिनैथ' सुनिबार आरो माला जायो सुनिबारावल' ना बे लाइनानो दख'नानि लाइन बे दख'नाफोरनि लाइना बेल' माने बे लाइनाल' आच्छा ओइलाय बे लाइना दख'ना लाइननि नै ओइलाय ओमफ्राय ओइलाय हरैबो दं हरै थांथ'लालै हरै थांथ'ला माथो आरोलाय बेरायबाय थानो एफा सान्दुङाव आरो एफा सान्दुङाव मानसियाबो गोसोमखा नङा बारासो गोसोम जालायलायगोन नोंसोरनो आंखौ उनाव सिनायनाय नङाबा आदाया आंखौसो उल्था बुंगासिनो आंसो साहा लोंहोनांगौनो आदायासो लोंहोनांगौ आंखौ नङा जानो अबसे बेबो नंगौ अबसे आंसो नंगौ आंसो अबसे लोंहोनांगौ माने नोंथांमोनानो अननाय होदों नालाय बेनिखायनो अबसे आदामोनखौबो अबसे आंनो लोंहोनांगौ अबसे खोथायालाय भुटाननिफ्राय लाबोनोसै नामाथाय जिखुनु जायो ना लकेल नानो जायो ना भुटानाव थांना फैबाय
गंगार सिख्लाफोरखौ एसे नायना फैबाय ओइलै जों दं बबेनिफ्राय नै रायजोफोरनिफ्राय बेवहाय बिराद बरिया देंखो खोनागासिनो मा बेयावलाय गिर्जा न'ना माथो जाखो बेयावलाय प्रेक्टिस खालायगासिनो माथो हनै